Hey guys, Khulumbai, nwngthang angni moनसे गोदान भिडिअ हरनाय बावनाय थाबाय. So guys, दायो जोङो मेकआप सेकआप खालामखांनानैहाय नै कलाक्षेत्रआव थांगासिनो आरोना. कलाक्षेत्रआवहाय आंनि मोननैसो दख'नानि फट'शुट दङ. So बेयावहायनो थांगोन. ओमफ्राय नोंथांमोनाबो आंजों नायलांबाय थादो ना मा होनो. So guys, नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड नायलांबाय थादो ना मा होनो. थ' बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै. चलो. नै सोर दङ दिनै जोंजों. आयु गारिया नांथारसिगौमोन बायदि मोनबाय आं. सानद्रि मोखां बे आंना मेगना इथिं वाइट गोजोला नांना थाजोब्बाय नै ब्लारसो नुगासिनो आं इथिं. नोंबो इदि किरि जाना थानाय मा जागोन? किरि गाबसोगोन आं. नों नेपालाव लांनांगोन आंखौ. नेपालाव लांबा किरि जानाया हामालै बुबु. नेपालाव लांबा हामगोनब्रा. ससमा गाननांगोन माने गोसोम. नङालै बे बिथिं माबाया लेन्सआ नै गुफुर नाङा थाबाय. जोंहा स्टार्ट जालायसिगोन दिनै फट'शुटआ. कालारखौ मोजां मोनदों नामा बे भिडिअ'आव? बुरै ना. आयु नेने हाबजोबदो. रिल्सनि थाखाय लाथा. बताइए. नै गाइस आङो फट'शुट खालामबाथाय ओरैबायसा डाइरेक्ट फट'खौ नायखायो आरोना. नेलानायसै गैया उननि टाइमनिखौ माने दानो बोरै नुखादो डाइरेक्ट नायखायो आङो. माने आंनिया मोजाङानो जाया पस्ट थानायफोरानो. माने मडेलबासो साइज जागौमोन आरोना. आरो मा होनबावनो एख' होनला दे. Ready? 1, 2, 3, start. नै जोंना फट'शुटआ कमप्लिट जाबायमोन. बेनि थाखायनो आङो रिल्स बानायगासिनो दंमोन आरोना. ओमफ्राय आं मोनसे खोथा बुंनो बावदों नोंथांमोननो जे दिनैहाय आङो फट'शुटआवहाय जाखिनि दख'ना गानगोन बेफोर गासैबो दख'नाया F&F क्लदिंनि आरोना. ओमफ्राय अनारा जाहैबाय आब' रैसुमै बसुमतारी गसाइगावनि. नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन जुदि नांगौबा मोजां नुदोंबा. आङो डिसक्रिपसनावहाय होनानै होगोन आरोना डिटेल्सखौहाय. नोंथांमोना फन खालामनानै प्राइस बा कालार बा डिजाइन बेफोरखौ सोंहरनो हागोन आरोना वाट्सएपआवहाय बा फेसबुकआवहाय. जिखुनु आं गासिबो डिटेल्सफोरखौ होनानै दोनगोन आरो. खुलुमनायखौ लाखादो थारमाने आङो प्रग्रामफोराव नांगौ जायोना आंनो. बिदि होसै ना? अके. गाइस नै सोलायलायनोसै एबार एड्रेसखौ. एड्रेसखौ नों भिडिअ लादों ना लायासै दिनै? लायासै. आं मोनफैनायाव लादोबासो मिथिया. राम्रो. दिनैहाय आङो जा दख'नाफोर गानदो बियो F&F क्लदिंनि गोजा आरोना. ओमफ्राय आङो ब्लाउस गोलावल' गानबाय थायो नालाय बेनि थाखायनो ब्लाउसखौ एसे गोलावबो गानबाय आरोना. माने आंनिया आखाइ गोलाव ब्लाउस दोबासो आं समायनाय मोनो आरोना. जाबाय. खानायखौ खामसै बोरै
दा दिहुननांला बे कापा खाइदे नै बे कापाजों खादो मानो माथो इदि समान थाजोबोब्रा नैयो दिहुनगोन खानायखौ दाखौ नुवाखैथ' दाखौ नुवा चलो नोंखौ आं मैया खानायखौ लाबोफानो होदोंना होआखैमोन लकेसनखौ बेलेगाव लोगो लागबो ए फुल बिबाराव गाइस जोंना सानद्रि मोखाङाबो मार भिडिअ लागासिनोमोन बेनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामाखैबा खालामना होबानो जाबाय लिउ काउरि होननाय चेनेला आरो आं नैबे होना होदोंना स्क्रिनावहाय बेनो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बिथांनि चेनेलखौ ओमफ्राय नै जोङो दिनैहाय फट'शुटखौ लादों कलाक्षेत्रआवहाय बे कलाक्षेत्रआवहाय गुवाहाटीयाव फैबा नोंथांमोना गोदो उन्दैयाव बेरायफैदोंना फैयाखैमोन कमेन्ट सेक्सनाव खिथाहरलाय आंथ' उन्दैयाव बेयावहाय डान्स कम्पिटिशनबो खालामफैदोंमोन ओमफ्राय बेयावहाय सेलेक्ट जायासै आरोना फार्स्टआवहाय बबेयाव जादोंमोनलाय रौताना उदालगुरियाव जादोंमोन आरोना ओमफ्राय बेयावहाय सेलेक्ट जानानै आङो गुवाहाटीयावहाय फैनो मोन्दोंमोन आरोना कलाक्षेत्रआवहाय जादोंमोन बे कम्पिटिशना सिगांनो डान्स कम्पिटिशन ओमफ्राय उनावहाय आङो बेयावहाय हारिबायब्रा माबायाव कलाक्षेत्रआव गोदो उन्दैयाव मोसायोमोन ना आङो मार मोसायोमोन आरो फांसनफोरावबो आं मार मोसायोमोन गाइस ओमफ्राय जोंनिथिं बारा इदि मोसाग्रा बारा मानसि गैया नालाय बेनि थाखायनो आं बारा रोङाबाबो माने फार्स्ट प्राइज सेकेन्ड प्राइज मोनखाथारोमोन आरोना आङो बैसागोफोरावहाय स' आंखौ जायफोरा उन्दैयाव मोसानायफोरखौ गोसोआव दोङो कमेन्ट्स खालामलाय जोंनि जायगानि सोरबाफोर दङबा गाल tuh emang satu juga
गाइस नोंथांमोना नै आं ड्रेस चेन्ज खालामबाय नुगासिनो नोंथांमोना FNF क्लदिंनि दख'नाफोरा बेसेबां समायना आरो दा गोदानै लन्च जाजोबदों आरो ना दुर्गा फुजानि थाखाय स' नोंथांमोना बायनानै लादो आरो फुजाफोराव गानदो आरामसे आं दहायनिफ्रायनो बुंबोबाय थादोंना नोंथांमोनखौ जे आङो फट' थिखांनाय लोगो लोगो नायबाय थायो होननानै ओमफ्राय बिराद आंखौ बिराद डिस्टार्ब मोनोदां आरोना बिसोरो खिन्थु बुंनोथ' हाया आं माने फिल खालामदों आरोना दा माने भिडिअ एडिट खालामबाय थानायाव जे मोनसे थिखाङो आरो नायफैयो मोनसे थिखाङो आरो नायफैयो ओमफ्राय आं सानदों आरोना आं फट'ग्राफारनि जायगायाव थानानै सानदों आरो आं थिखांनानै जुदि सोरबा आंनि मडेला बिदि नायफैबाय थानाय मा रागा जोंगौमोन आरोना आङो खिन्थु दा आङो फट'ग्राफार नङा नालाय फट' खेबजाग्रासो बेनि थाखायनो आङो मा होनबावनो जेबो नंला दे ना नायखानांखागोन गावखौलाय माबायसा नुदों नङा होमबा मोजां नुदों ख्रा ख्रानो आं दासो गावखौ नायफ्लांबाय मिथिबायना मिनिनानै थैनो ना मानो जाबाय आङो खानायखौ खानजुं लांनो बावगारदों आं मिथिबायना ओरैबायसा दुखु मोनबाय आङो ओमफ्राय कलाक्षेत्रआथ' बिराद गोजान ना जोंनिफ्राय ओमफ्राय उनावहा खानजुंखौ दखानावबो लायनोबो टाइम गैला दख'नायाबो 6 खानसो दंमोन नालाय ओमफ्राय उपाय गैला फोजोबनांगौ ओमफ्राय आरो खानजुंबो गैया खानजुं गैयालासिनो फट'शुट खालामबाय आं मिथिबायना मा होनो आंनि दुखुखौ सोर बुजिनो दा फट' नुनानै दा गाज्रि नुदों माबा नुदों होननोथ' बिराद इजि खिन्थु मा होनबावनो दा नोंथांमोननि सेराव आङो गेमस्रि दैमारिनि दुखुखौ सोर बुजिबावगोन दा नै थिखांजानानै फट'खौ चेक खालामलायबाय ओमफ्राय दायो आङो मोनाबायमोन आरोना आंनि फनावसो स्रां नुदो ओमफ्राय आउटडोराव शुट लाबा बहुत खस्थ' जायो गाइस ड्रेस चेन्ज खालामनोबा रुमाव थांलायदो आरो फैलायदो आरो शुट खालामलायदो आउटडोराव बेबायदि आरोना डिस्टार्ब जायो ओमफ्राय इनडोरावबा एसे बुरजायैनो हासाबो ओमफ्राय दा बेयावहा गांबा 6 खान जासिगोन आरोना लास्ट मोनसे दंबावो नै नुखाबायानो दा नोंथांमोना बेनो आरोना So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you थाबैनो लोगो मोनगोन गाबोनो चिरां जिल्लानि बेटिनियावहाय